हाय लोगोफोर, स्कुटिखौ थुखैबाय आंहा बिश्वकर्मानि फुल माला बिबार माला गानहोनो थाखाय मोजाङै सुस्राबाय। Hai Lwgwpwr, datang anak jadi sesuai usaha gunanya. Pasti dikunci, kami bapa, anak empat, ada empat, abu-abu, kasih datang kunci, sabar. आदाया दायो आलारि बाथि फोजोंबाय लोगोफोर, ओमफ्राय दा आलारि बाथि फोजोंखांनानै खुलुमनोसै गासैबो। दायो खुलुमनायखौ स्टार्ट खालामबाय आदाजों माइनावजों। फुल बिबार खानो थियारि खालामबाय। आयु आंना फोथाया आंनि फोथाया माखिया बोहैलांखै नै आंनिया सना
Chana mana Lucky dadar Molly Happy Vishwakarma ni Kapi dada Kapi gerda Cadê beda Ada fisamannya जाथ'वाखैनो लोगोफोर दसेनि उनाव जासिगोन आदै पुजारिया दासो सौफैदो Hai guys, Vishwakarma Puja, bolu फालिदों दा नोंथांमोना बयबो फालिदों जानो हाखागौ जोंबो दा फालिनो नागिरदों ओमफ्राय दा फालिखांनानै जों दा एसे बेरायनो नागिरदों ओमफ्राय लोगोफोरनो माखासे इदिनो एसे जि बुस्थु साना प्रसाद मोनजायो जाहैनोसै आरोना बाय बाय मायाव गाखोना दं नोंलाय हाबलांबावबाय ओंखारफिनलाय गांस्रि ओंखारफिननांगौमोन ना मोनसे ओंखार गैयालै दासो थियारि जादों बिसाना बाजैलाना बाजैफिसालाना आंनिया गासिबो माबाफोराव दै साजोब्बाय नैबे आदा फिसानि न' ओमफ्राय नैबे आदा गिदिरनि न' ओमफ्राय आं गेजेरावनो थायो माने र' जानोथ' दसे थाना मोनहैगोन आङो जोंनिफ्राय आखाया नोंसोर खालायलायबाय हानाय जा आं फोरमायनोसै नोंसोरनिसे फिसा फुंजानि खोथा खुन्दुंखौ होना लादो Tumpuliya ka bawgan? Tumpuliya so na? Enggak. Belum apa tuh? Sorry ma banana itu. Enggak. Isi busuk. Sindun nang daw ka ba ba Cái thạ, không được. Jangan lu kisah ni sana zabanya. Jangan tumpuli sana dabanya. Đây, gomana sana zana koi de. Na gomana? Ayo zara sana. Tuku. Jangan ada kayak sejak saya. Jangan ada meni bengkok tang dek dah. Elak bat bengkok. Sok bengkok. Sok kayak baik. Không dễ đấy. Mesti beli. Oi, mana kau ulang ba? Oi, kau beda mana? Bet lagi. Telah tu mesti berak. Lal mohon. Ya, yo. Bibi pun yang rumah tu. Lah, itu saya kau. Daman ni bengak. Bene.
होथारबाय खरसिया होथारबाय गब Sana moनबाय नै मिस्टि जानो फैबाय साराबो इंग्रा फैजा मोनसोआ थासि लेगा माबा बिदैखौ हैनो जाफारबाय नै दादैयाबो साना रानदोंमोन नामा दादैयालाय जाखांबाय सानाखौ होदो आरो दादैनोबो जों मोनबाय आंना नै साम'सालाय आङो जानोसैबा राजानि हरगासिनो थांखौ राजा नाल फैल' जानोथ' खबर मा लिंहरगासिनो सानानो फैया नामा Berita. Om, kan tadi.